दुरान्ड काप आरो गेलेनाय सोलोंथायखौ लानानै राजु नार्जारिनि माखासे बिबुंथि। बे समाव हादोर नाङैनो मिथिगौदि बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर गेलेनाय दुरान्ड कापआ गाजा गोमजायै जानो थांगासिनो दं। आरो एसिया हादोरमानिनो गोजामसिन जोलुर गेलेनाय दुरान्ड काप आरो बिटिआरआव जाफैदों एबा बिटिआर सरकारा लाबोनो हादों बेखौ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ जोंनि साफ्रोमबो बर' हारिया बाख्नायनांगोन। गोजोनथावसिन बाथ्राया बेनोबावदि दुरान्ड काप बादायलायनायाव गावबागाव रायजोनि जानानैसो गेलेनांगौमोन, नाथाय आसामनि मुं लायालासेनो थोंजोङै बड'लेण्डनि जानानै आलादायै बड'लेण्ड एफसि आरो दुरान्ड कापआव गेलेनो खाबु मोनबाय। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थासिगोन। बेखौ लानानैनो बिटिआर सरकारनि सोलोंथाय आरो गेलेनाय हाबाफारिखौ मोनसे गोजौ थाखोआव लांनो खामानि मावनायफोरखौ इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोबां बाख्नायनाय बाथ्राफोरखौ फोरमायनाय नुनो मोननाय जादों। बिदिब्ला फैदो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा दुरान्ड कापखौ लानानै मा बाथ्रा बुंदों खौरांनि हेफाजाबजों आबुङै मिथिना लानि। जारिमिनारि बाथ्राया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरान्ड कापआ जे जाफैदों। दुरान्ड कापआ दिनैहाय बेसेबांबा 100 बोसोरनिबो बांसिननि मोनसे जारिमिन दं। बेखौ इण्डियान आर्मिया बेखौहाय बानजायो। दा इण्डियान आर्मिया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बिटिआर सरकारनि जे हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै जों जे थांनाय बाराव आइएसपिएल खुंदोंमोन। आइएसपिएल खुंनायखौ सारा पृथिबिनि मानसियानो नायदोंमोन। बेखौ नुनानै थांनाय बाराव सन्टस ट्रफि हरबाय गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जे जोंहा मोनसे दङ सन्टस ट्रफि प्रग्राम चेम्पियनशिप, बे जोंनाव क'क्राझाराव जाफैबाय। दा दुरान्ड कापआ देग्लाय जाफैबाय। बेबायदिनो जोंना लासै लासैनो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि जे फुटबल गेलेनाय बा गुबुन गुबुन गेलेनाय बेफोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाफैगासिनो दं। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेजों लोगोसे नोंथाङा जेखौ बुंदों जे बड'लेण्ड एफसिआ फैगोन 5 आगस्टआव 5 आगस्टआव जे जोंना माने गेलेनो थांगासिनो दङ दुरान्ड कापआव गिबि खेबनि थाखाय, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। इनफेक्ट 5 आगस्टआ जोंनि इउपिपिएलनि गायसननाय सान। ओइदिनखालि जोङो डाबल रंजागोन। मोनसेया जाबाय बड'लेण्ड एफसि गेलेनायनि थाखाय रंजागोन, गुबुन मोनसेया जोंनि इउपिपिएल गायसननाय साननि थाखाय जों रंजागोन।